नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो? क'क्राझाराव गोथै सह मोननाय फंबाय सानसोरांनि सैथोथिखौ लाबोबाय नै बेसोर नोंथांमोननो आरो मा सैथोथि आङो खिथानो थांगासिनो दङ। निस्सय नोंथांमोनाबो खोनायोब्ला बुजिनो हागोन आरो शक जानो हागौ। आं नैबेयावहाय अखा हानायाव बाव जिरायनानै भिडिअ बानायनायनिबो मोनसे रिजन दङ। गिबियावनो नैबे भिडिअआव माखासे आपडेट्स होनो सानबावो। बे जाहैबाय XNDFB आरो इउनाइटेड फराम अफ XNDFBफोर लोगोसे बनसुनिफ्राय आरो NLFBनिफ्राय आरो जेसुया समफ्रामारि आदामोननिफ्राय गेदेर जाफुंसारनाय जे जोंहा बङाइगाव एरियायावबो रेड मारिनाय बायदि जागासिनो दङ। बावहाय बिथांमोना गोबां इनिशिएटिभ लानानै हमनो मोनबावदों आइजोफोर आरो ड्राग्स फालांगि खालामग्रा खौरांनि गेजेरजों नोंथांमोना मोनगासिनो दंखायो, आं होलांनो थांगासिनो दङ। दा बेनिनो माखासे आइजोफोर देहा फालांगि खालामग्रा खायफा ड्राग्सजोंहाय जे जोंखौहाय बर' हारिखौहाय गोबाङा बुथारनायजों नांनायजों जेबो खालामनो हाखाया, बेखायनो बिसोर प्लान लादों बायदि जों नुहुरो जे ड्राग्स फाग्ला खालामजोबनानै बर' हारिनि लाइमोनफोरखौ नस्थ' खालामजोबनाय, एडिक्टेड बानायनानै सर' बानायनानै जाय सर' बा हेबिटखौ गारनो हायै बानायनानै ड्राग्स लाग्रा खालामजोबनानै बिदिबो नुहुरो। दा आं खौरांखौ होलांनो थांगासिनो दङ फारि फारि। नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो? बेसेबां गोबाव जाखो? जों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। 6 मास बायदि जाबाय जों। नों हाबा जादों, बिजों हाबा जादोंना जायाखै? ओरैबायदि जायाखै। जायाखै। ओमफ्राय बे सासेयालाय, बर' हौवायालाय? आं बेखौ मिथिया, बिनि लोगोसो। नों बिजों हाबा जागोन ना जायामोन? हाबा लागौमोन। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना, नों बेखौ मिथिगोना मिथिया? नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन? ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? ड्राग्स जाला, आं गांसो जादोंमोन नागारनानै 3 मान्थ 4 मान्थ बायदि जाबाय जायाखै। ओमफ्राय गान्जायालाय? गान्जाबो सोबा। जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया? जौ लोंनायाथ' बोसोर जाबाय। जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ? साबेसेसो दङ? बबे एरियानि? जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ? आं सिनाया। सिनाया जेबो। आं सिनाया। नोंनि नामा मा नाम? তোর লগত কোনি আছে? বন্ধ খালাম। তোর লগত কোনি আছে? মই ডাইরেক্ট যাই লৈ আহে। এই হাইটা আছে। হাইটা কোন হাইটা? ওই এই হাইটা। হাইটা? ওরে ফै। জিরে। हायथा जिराय नोंबो। हायथा सोर? जिराय। अफिस जिराय। नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ? सार आं लाबोआखै, आं बिनिफ्रायसो लांफैयो। नों जायो? नोंथांमोना नुबाय बिथांमोननि बेबायदि खामानि मावनाय हाबाफारिखौ नुनानै दिनै माखासे मानि बर' रायजो राजाफोरा गोजोनदों, आप्रिसियेट खालामगोन आरो निस्सय बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोन गेदेरमाफोरजों सापर्ट थागोन बेफोरबायदि जोंनि समाजनि थाखाय मोजां हाबा मावलाङोब्ला। मानो होनोब्ला फैफिनबाय सोरबा आफादफोरा इनिशिएटिभ लायाब्लाबो दिनै नोंसोर आफादफोरा गोदानै नैबे खेथ्रआव इनिशिएटिभ लादों आरो इम्परटेन्स होदों जाहाथे जोंनि समाजखौ मोजां बानायलांनो हायो। बिनिफ्राय आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर मानगोनां इउनाइटेड फराम अफ XNDFB NLFBनि आदा सोद्रोमाफोर आरो जाय जेसुया समफ्रामारि आदामोन। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनाथ' खौरांखौ खोनाजोब्बाय। नैबे सानसोरां जोंहा चिरांनि जाय अनजालु फंबाय रिफ, जाय रेस्ट इन पिस गोमानानै थांबाय। दा बेनि सायावहाय मोनसे खौरां फैदों। दा बे जाहैबाय आंनि भिडिअखौ लानानै भिडिअ बानायदों दै। नोंथांनो फल'वार नांगौ ना मागौ आरो बे मानसिया सोर नोंथांमोना सिनायगोनदां। बिथाङा लिरदों सेन्ट पिटार एन्ड पाउल स्कुल एन्ड हस्टेलाव थाग्रा फरायसाफोराबो जौ लोंनो मोनो अब्ला मानसि बुथारनायखौ एनिथिं एमजेआ दायखौ गेजेरावनो दोनबाय। आं मोननैसोल' खोथा बुंगोन बाव, आं फरायग्रोजोबनि। फाग्ला जुमाय लोंना जानायजों मा खोथा? मानसि बुथारदों बिसोरो साजा मोननांगौ। बेखौ पलिटिक्ससो नामा जेराव एनिथिं एमजेआ BPFनि IT सेल।
UPPL खौ बदनाम खालामनो थाखाय नाजागासिनो दं नामा सान्थि UPPL गभर्नमेन्ट दैदेननायखौ नुनायखाय दावराव दावसि खालामनो प्लेनिं अपोजिशन पार्टी आंबो जेबो बुंनो साना बे मानसिया सोर मानो बुंदों कन्टेक्ट डिटेल्सखौबो होनानै दोनखादों नै गावनो पेजआवनो आरो बे कन्टेक्टआ सोरनि नोंथांमोना ट्रुकलारफ्राव नायबाबो नुगोनदां आं नामबो लानो सानला आं मोनसेल' खोथा बुङो नोंथाङा बुंदोंना हस्टेलाव थाग्रायाबो जौ लोंनो मोनो ना मायो आंहा बेयावबो बुंनो दरखार गैबावा नाथाय आंनि नुहुरनायाव ओरै सोर गथ'आ सोर मा रावबो मिथिस्लाबा बिमा बिफा दं मा नोंबो आंबो मिथिया सिंनि खामानि मावनायफोरखौ आं गाज्रि बुङाखै बे गथ'खौ बा सानसोरां फंबायखौहाय दा नोंथाङा बुंदोंबाव मानसि बुथारनायखौ एनिथिं एमजेआ दाय गैयै गेजेरावनो दोनबावबाय हाबाब आं सोर मालानि अबेनि जाज जाखो आंलाय बैखौहाय बैसोरखौबो बुथारथारदों होननानै बुंनो आं सोर आरो दाय गैया बैसोर बुथाराखै होननोबो आं सोर बिदिबा पुलिसफोरा मानो प्रसासनखौ मानो लेंहरखो जुदि आंनो बिजिरनो हायोमोनबा आं सोर आंथ' गेजेरनि जानानै बुंखानांगोन ओरैबो हानाय नङा आं बिसोर दाय गोनांबो बुंनो हाया आं दाय गैयैबो बुंनो हाया आं आरो बैखौबो बुथारदोंबो होननो हाया बुथाराखैबो होननो हाया आंलाय सोर बबेनि जाज जाखो आंलाय आरो बहाय फाग्ला दे जिखि लिरबाय BPFनि आइटि सेल हाग्रामानाव सोरनावबा सोंहैथारदोलै एमजेआ बिसिबां थाखा लायो सोरनिफ्राय सिनाखि दं नामा लाइभनो आरो बाव लिरदों UPPL खौ बदनाम खालामनो थाखाय नाजागासिनो दं नामा बेयावहाय दुखु गोनां जाथाय जादों सासे गथ'आ रुंसारि जादों दिनै बिनि थैनाय थांनाय बुथारजादों बा बुथाराखै बैखौहाय जाज खालामनानै आंनो बावहाय बेनो नङा बिदि होनो आं सोर आंथ' गेजेराव थाखानांगोन बाव बोरैहाय UPPL नि खोथा फैखो साननो गोनां बाथ्रा नों आंनि भिडिअखौ लानानै होदों नोंनि पेजआव आं गोसोबा बेखौ रिमुभ खालामनो हायो खिन्थु आं खालामा नोंनो भिउ नांगौ फलोवार्स नांगौबा लाबाय था नोङो जुदि एमजेखौ इसिबांबो बदनाम खालामनो गोसोना बिदि लिरनानैबो दरखार गैलाया लाइभ फैनानै बुंफै गाज्रि होफै लागायनानै होफै बेखौबो राजि आं होमबाबो आं जेबो एक्सनबो लाया जेबो खालामा आं मानिनानै लागोन आं मा माने बदनाम खालामनो गोसो नाम्बारा नोंना ट्रुकलाराव नायबा नुगोन बाव बोरैहाय बाव दुखु गोनां मोनसे इनसिडेन्ट जानानै थांबाय दासिमबो प्रपार रिपर्टखौ मोनजोबाखै पुलिसा इनभेस्टिगेसनाव दंबाय थायो फारसेजों ओरैहाय पस्टमर्टेम रिपर्ट मोनाखै बाव आंलाय सोर रिजाल्ट होनोलाय जे नुथाय आं बेखौ रायजो राजानो देखायदों साफायनानै थ' बेयावहाय UPPL गभर्नमेन्टखौ आं बदनाम खालामनो नाजानाय अबेनि खोथा फैखो बोरै जाथावथाव बेयो साननो गोनां जानानै फैदों थ' रायजो राजाया बिनि सायाव मा बुंनो सानो नाम्बारखौ नायनो हागोन सोरनि